डिमरिया ट्राइबेल संघआव खुंजानाय कामरूप महानगर जिल्लानि डिमरिया आरो सनापुर ओनसोलनि माखासे थागिबि आरो माखासे आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ लानानै मोनसे सांग्रांथि मेल जानानै थाङो। माखासे बर' गामि थागिबिफोरनि गामि सोसननाय एबा समष्टि दाफामनायखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जायो। बे सांग्रांथि मेलनि सामलायगिरि महरै सामलायो डिमरिया आनसलिक इउबिपिअनि आफादगिरि दिगन्त दैमारिया। बे सांग्रांथि मेलाव BKWSC नि EM अनिल बसुमतारिया बाहागो लानानै BKWSC एक्ट 2020 नि मोनथाय बायदियै आसाम सोरखारा फोसावनाय सीमा बारायनाय आरो समष्टि दाफुंनायनि सायाव गुवारै बेखेवनानै होयो। बिथाङा BKWSC नि राजखान्थि हालोद, आसामनि 6 शेड्यूल एरियानि बायजोनि रायजो जानाय बर'फोरनि रांखान्थि जौगानाय, राव हारिमु बायदि बिथिंनि जौगानायनि हाबा मावलांनायखौ नोजोर बोनानै बयखौबो खौसेयै बर' हारिनि जौगानाय लाबोनायनि हाबा मावलांनायनि थाखाय हेफाजाब होलायनो थाखाय बुंथिबावो।